गथ'फोरखौ माने जि फाननानै दोनबाय सखि सिङावसो दोनथ'नाय बायदि जादों बिमा नायनाय लोगो लोगो बे थैखाबायमोन आरो सानैबो उनाव लासै बे गथ'आ सासे गथ'आ आहार जादोंमोन जाहैदों बेनिफ्राय उनावहाय बेबो दसे उनाव थैदों आरो बे गथ'आ सोंबायनो बोरै आगैमोन नालाय आं बे समाव आं हाग्रायाव दंमोन अब्ला अल क्लियार अपारेशननि थाखाय बर'नि माबाफ्रा सोर खिन्थाग्रा बिथांमोना डक्टरखौबो लांहोला नायहोला गाज्रि मोनसे टेनसन लाइफआव आरो स्ट्रागल लाइफआव खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै आं क'क्राझारनि दतमा जायगायाव दंफैयो मोनसे बड' नेशनेल गेस्ट हाउस होननायावहाय बेवहाय आङो सासे बर' हारिनि बावसोमनाय मुंदांखा सार बि सुदेब बिथांनिफ्राय माखासे खोथा दिरुननानै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों माखासे गोथां जारिमिन दुखुनांथाव NDFB हिसाबैहाय बर'नि थाखाय बावसोमबोनाय बिथां बिसोरो सिगां समावनो माने बिखा फोदाननानै हारिखौ सिबिनो होननानै ओंखारलांनाय दा बिथां सार बि सुदेम खुलुमबाय आंनि आफादाव हाबनाया 1992 आव हाबदों जोंनि ओंखारनायनि थांखियानो जाहैबाय जिहेथु गादबनाय नासबनाय बेखौ लानानै जोङो ओंखारलांदों आरो स्ट्रागल खालामनांदों सेक्रिफाइस खालामनांदों बे सेक्रिफाइस खालामनायखौ जों बुंनोगौआ बिराद माने थान आरो बहुत गोलाव बिराद गोलाव दं मोनसे हिस्ट्रि बायदि जानानै थायो नोंथाङा आफादाव दं समाव गोसोआव फैबाय थानाय बयनिफ्राय दुखुनांथावसिन जाथाय बबेखौ गोसोखांहरो दा ओरैनो दुखुनांथावसिन जाथायाथ' आगोलाव बुंनो थाङोब्ला बर'नि गेजेराव एसे गावजों गाव माबा दंमोन फेक्सन दंलायोमोन बर'आनो खोला साहा लानानै बेबो मोनसे दुखु हिस्ट्रिकेलि थादों आरो लास्टलि टाइमाव जोंहा 2003 15 डिसेम्बराव जिहेतु अल क्लियार अपारेशन जादों बे अपारेशना ओरैबायदि गाज्रि अपारेशन माने डिस्ट्रय बेखौ फोजोबस्रांनाय मोनसे अपारेशनमोन बे अपारेशनखौ जोङो सानदोंमोन माने आफादा गैला बेबायदि सानदोंमोन आरो बेखौ अलरेडि माने आसाम आरो दिल्ली गभर्नमेन्टआ जोंखौ डिक्लेयार होनायनि मोनसे पलिसियाव फैबायमोन बेनिफ्राय जोङो 40 जनसो इन्टियार जितु NDFBनि 40 जनसो सेंग्राफ्रा बिसोरो बिथांमोना हाग्रायाव थाबाय थानानै बा जों थाबाय थानानै जिहेथु जोङो मोनसे सिन्था खालामदों जोङो इसिबां बोसोर सेक्रिफाइस खालामबाय जाथिनि थाखाय खस्थ' मावनानै फैबाय जिहेथु जोङो नैबे सानसे अपारेशनाव जुदि जोंनि आफादा सेस जालाङोब्ला अब्ला बेनि साबसिनसिन मा हिस्ट्रि थाबावगोन बर'आ बेखौ लानानै जोङो सिन्था खालामनानै जों स्टेन्डआव थादों आरो बे समाव आङो सिअ'मोन आङो बे सिअ' बिबानखौ लानानै आङो गासैबो मानसिखौ मोनसे पजिटिभ लानानै थांदों आरो बेनि गेजेरावनो आरोबाव नोंथांनि पार्सनेलि माबा मोनसे न'खराव दुखुनांथाव जाथाय जानायफोर दं ओरैनो पार्सनेलिथ' बुंनो थाङोब्ला लाइफआव जोंनि न'खरखौ 3 टाइम डिस्ट्रय जादों माने अर सावनाय जादों फार्स्ट टाइमाव बर'जों बर' सावलायबाय खननै ओमफ्राय थार्ड टाइमाव बिदिनो पुलिसफ्राबो आरो खनसे जोंनाव अपारेशन खालामदोंमोन खिन्थु न'खौसो सावना गारबोबाय आरो बेबायदि मोनसे लाइफआव मोनथाम डिस्ट्रय जादों आरो बे मोनसे बिराद गाज्रि मोनसे दुखुनांथाव परिबेस जाहैदों आरो फेमिलि हिसाबैबो बिराद खस्थ' मोनदों माखासे जाथिनि नांनायाव बे जिनिसा जाखायो दुखु मोनबा मालाय मा खालामनो नङा होमबा आंहा गथ'आ दंमोन आंनि फेमिलिया बेनिफ्राय बे गथ'आ सानै जावजामोन आरो बिथांमोना बा आंनि गथ'फ्रा हौवासा गोजामोन खिन्थु मानसिफ्रा गोथाङैनो दंमोन खिन्थु दा बे गोथां गथ'फ्रा बिमाथ' माबा जादों बे बेमार जाबाय ब्लाडिं जाबाय ब्लाडिं जानानै टर्चार मोनबाय जेनेबा मालायनि न'आवसो न'आव थानो हायाखै न'आव बिदि जानो हायाखै मालायनि न'आव थांनानै हर गेजेराव बे जिनिसा जादों आरो जोनोम होनो थांनायाव नामा जोनोम होदों माने उन्दुनो थांनायावनो बे जिनिसा जादों आरो मालायनि न'आवनो जोनोम जादों सानै हौवासाथ' बे सानै गथ'खौ नोंथाङा गोथाङै मोननो हादोंना हायाखै आङो बे गथ'खौ आङो गोथां मोननो हायाखै फार्स्ट टाइमाव बिमाथ' सेन्सलेस जानानै थाबाय ओमफ्राय गथ'फोरखौ माने जि फाननानै दोनबाय बे सखि सिङावसो दोनथ'नाय बायदि जादों अखाबो बिराद हाबाय बेनिफ्राय उनाव लास्टलि बिमाया बोरैबा सुथि मोननानै सासे गथ'खौ आहारदों खिन्थु सासेया बिमा नायनाय लोगो लोगो बे थैखाबायमोन सानैबो उनाव लासै बे गथ'आ सासे गथ'आ आहार जादोंमोन जाहैदों बेनिफ्राय उनावहाय लास्टलि टाइमाव बे गथ'आबो बेबो दसे उनाव थैदों आरो बेबायदि आरो बेनिफ्राय बिनि देरसिन बिदा फिसाला दङ आंहा देरसिन बेयो बोसोरथाम जानायमोन
बे गथ'आ सोंबायनो बोरै आगैमोनालाय बेबायदि खोथा सोंदों आरो ओमफ्राय आगैमोनखौ फालांखो अब्ला बे गोथै जिनिसखौथ' दोननो हाला लोगो लोगो मोनायाव बे सानै गथ'फोरखौ माने फबनाय जादों आरो नोंथांनि सानै गथ'नि मोखांखौ नोंथाङा नुदोंना आं नुवाखै? नुवाखै नुवाखिसै आं हाग्रायाव ओरैनो फबनानै दोनबाय फुरा एकदम हाग्रायाव आं बे समाव आं हाग्रायाव दंमोन अब्ला अल क्लियार अपारेशननि थाखाय जोंखौ हाग्रायाव जेनेबा भुटान हाग्रायावनो जों दंबाय थायोमोन दा थारमाने ओइदिनखालि आङो मोनसे असानक बिराद अखा हादों दा अखा हानानै मासे मोसाया खाथियावनो गाबदों ओमफ्राय बे मोसा गाबनायखौ बुंबाय आं है उमुक सासे गथ'खौ आरो बे मोसाखौ फैहरदोलै मानो गाबदों फ्राय होननानै खिन्थु बे लख्रा गाबनायखौ बा मोसा गाबनायखौ फैहरनानै लख्रा स्रि थादों आरो बेनिफ्राय आं सानबाय माबासो जादों माबारा न'खरफ्रावलाय आं बेबायदि सानदों आरो खिन्थु गमामायैनो जों अखानायै जोङो सिन्था खालामनानै खबर लाबाय नंमारगौ बेबायदि जादों आरो फेमिलिया बिदि जानायखौ लानानै माखासे जोंनि माखासे बर'नि माबाफ्रा सोर खिन्थागुमाग्रा बिथांमोना थारमाने ओरैबायदि डक्टरखौबो लांहोला नायहोला बेबायदि अबस्था खालामदों आरो बिराद गाज्रि मोनसे टेनसन लाइफआव आरो दा बे खोथाखौ बुङोब्ला माने फोजोबनो हानाय नङा खोथायाथ' दं बहुद दङ दा बेफोर गासै सेक्रिफाइस बावसोमनाय खस्थ' मोनबोनायनि उनावहाय दानि थासारिखौ लानानै नोंथांहा माने माबायदि सेटिसफेक्सन दङ? दानि जेनेबा जोङो साप'ज जोङो 2020आव जों एकर्ड जाबाय पिस एकर्ड बे पिस एकर्डखौ जोङो लानानै एसेबांब्लाबो जोङो माबा नङामोनब्लाबो सेटिसफेक्सन नङामोनब्लाबो बे एकर्डजोंनो जोङो मोजाङै सोलिलांबाय थासिगोन होननानै सानदोंमोन खिन्थु नाथाय पलिटिक्सआ दानि गेजेराव माने बिराद डिफारेन्स जों बुंनो हायो पलिटिक्सआ ओरैबायदि पलिटिक्स जादों जिहेथु जोंनि गेजेराव माने जोंनि एक्स एनडिबिखौ नायनांगौमोन बिटिआर जिहेतु एकर्डजों लोगोसे सोमोन्दोजों लोगोसे नायनांगौमोन गासैबो मानसिफ्रा उदां जाजोबनांगौमोन केसाव थानाय जोबस्रांनांगौमोन माखासे रिहाबिलिटेसन मोनजोबनांगौमोन एक्ट्रिसिया मोनजोबनांगौमोन साख्रि बाख्रि मोननांगौमोन खिन्थु नाथाय बेखौ मोनासै नंगौ जोंनि लिडारफ्रानो दं गबिन्द दङ सरकार दङ बेनिफ्राय माबा दं फेरेंगा दं बिथांमोना दंमोन खिन्थु हानांगौमोन जों माबा मोनसे थांनो हानांगौमोन खिन्थु पलिटिक्सआव जोङो मालायजों थगायजानाय बायदि जादों ओंखायनो जिखुनु जाया जों बे खोथाखौ जों बुंनो हायो पिस एग्रिमेन्टजों फैब्लाबो जोङो दासिमबो पलिटिकेलि हिसाबै जोङो जथेस्थ' नङा जों सानाखै बे खोथाखौ बुंबाय आं